हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सराफोर ओमफ्राय नै जोंहा आदैजों आंजों ना सारनो नागिरलायबायहाय मोना मोना बोथिसे मोनबानो जायो गैला खनासे जि मोजांथार नायानो बारा बुरजा गैया नैबे नाथुर नास्राय थेफा अबेबा नाथुर दंमोन नैबेहाय sebelum apa di semua belum sih bisa hai lwgwpwr बारा बुरजा नङा दसेल' खावै मेरला बेमबा मैथा ना लोगोफोर नै ना फिसा फिसाखौ माबाना होबाय आं एवनानैसो होदों दे ना फिसा फिसाखौ गोखै जानो लुबैदों सामब्राम बानलु होलायनानै संदों दिनै नायाबो एसे रस' नालाय एवबाय ओमफ्राय नै ओरै दालि रुबाय मैथा ना थिगसे जानोसै मादैया ओमफ्राय लोगोफोर मादैया ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय बे बासियो मैयानि मोनानि दद' मोननै दं सारायाव आग्लायनाय दालि ओरैनो लुनानै लाबाय ओमफ्राय मैथा ना सारबाय हमबाय मेंबाय ओमफ्राय नायाबो बोथिसेल' होमबाबो गोरि गोराखौल' संनानै खावै सावैखौ दा मोनायाव जानोसैलाय ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो नायलांदोलाय मादैनि जानाय भिडिअखौ दालिजों स्टार्ट खालामग्रोनोसै मास गुदुंब्रा गुदुंथार गुसुबो लुलायनानै दाउफ्रा जाजानो लुगैदों मादैजों ओरैनोब्ला दा माने दाउ बेदर मोनजाथाराखै नै साम' लादाय साम' लादाय मैथा ना नायानो खम थादों लोगोफोर दाख्लै दै राननायानोसो हमजोबखाबाय आरो दा अबेनि ना थाफैबावनो बेखायनो एसेल' मोनबा गाला Allah मैथाखौ सामब्राम गोजा बानलु होलायनानै जा गोथाव संदों दिना
दसेल' मेरला दंना ना नाम बुरजाखाबा खामला दा मोननै मोनथाम फैखाबाय मानसिफोरना थाखोना थादा थरा रुगजाव आइ दै मेहनत खालामनाया गोथाव जायो लोगोफोर सान्दुंमोन फुङाव अखा दोमैबाय नै दा दसे जा बांद्राय फुङाव थां थां सान्दुं दुंबाथाय बोथोरा एसे लरायनो नागिरखायो मैथानि बानलुखौ गोथाव मोनथारदों आं ओंखाम खहाबनायनि दरनो ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय